दा बेनिखायनो फंसे खोथाखौ सानो दैदेनगिरिफोरा जुदि मोजां जायोब्ला हारिनि खामानि मावोब्ला बैफोरबायदि फिसा फिसा थासारियाव बेफोरबायदि फिसा फिसा क्राइम खालामनाया जोबस्रांलांगोन। नाथाय बै गोरोबथायफोरखौ जों दिनै मानो नुनो मोनाखै? मानि थाखाय बिथांमोननि थासारिया दिनै गाज्रि? बिथांमोनखौ मानो दिनै एरेस्ट खालामदों? एनआइए जिम्मायाव मानो लाबाय थादों? गिबियावनो आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोना मिथिखागौ फेसबुकआव जे मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो दङ जे सानै लाइमोनखौ बुनाय साजा होनाय बेफोरबायदि भिडिअआ दिनै फेसबुकआव जायगा आवग्रिदों बा मोखां बिलाइयाव गोबां भाइरेल जादों। स' बेबायदि बिथिङाव दिनै बर' सुबुङा दिनै जोंनि बड'लेण्ड रायजोआव रायजो जानानै गावनि ओनसोलावनो गावनि बिमानि हायावनो बेबायदि रायजो जानाय दिनै बर' फिसाया दिनै जुदि गुबुननि आखायाव बेफोरबायदि आलाय सिलाय जानो गोनां जायोब्ला आरो गुबुनजों बुजानो गोनां जायोब्ला खामानि दामानि मावनानै जानायनि बिथिङावबो दा बेफोरबायदि बिथिङाव जोंनि दिनैनि बिटिआरनि दैदेनगिरिफोरा मा बुंनो सानो बेखौ सोंनाय जोंनि गेजेराव। जोंनि बर' सुबुङा जुदि जायोब्ला बिथांमोना एरेस्ट खालामो थाबनो, बिथांमोना थाबनो एरेस्ट खालामो, जोबथेसालियाव दोनहरो। बेबायदिनो एक्स एनडिपि आदामोननि गेजेरावबो जाबाय दङ। दिनै एक्स एनडिपि आदामोनाबो जे एकर्ड खालामबाय, एकर्ड खालामनायनि उनावनो 2012 ना 2015नि केसखौबो एम बाथा बिथांनि सायाव एनआइएआ माबाफिननानै जे बेखौ एनआइएनि जिम्मायाव लाफिनबाय। आरो बेफोरबायदि थासारिया दिनै जोंनि गेजेराव बा बर' सुबुंनि गेजेराव जोंनि बिटिआरनि गेजेराव मानो जादों? खौसेथि गैयिनि थाखाय, रायज्लायनाय गैयिनि थाखाय। दाख्लै 3 आगस्ट खालाराव जोंनि सासे बर' सुबुं आरो सासे मुस्लिम सुबुं बिथांमोना गोबां बुजानो गोनां जादों आरो बे भिडिअआ फेसबुकआव भाइरेलबो जादों। मानि थाखाय गोबां बुजानो गोनां जाखो? दैदेनगिरिनि पावारखौ लानानै, दैदेनगिरिनि पावारखौ मिसबिहेभ खालामनानै सोरनिबा लेफ्ट एन्ड राइट हेन्ड दैदेनगिरिनि आरो खोनानाय बायदिब्ला मिथिना मोन्दों जे जाय बुजादों बिथाङा एम बाथा बिथांनि गेदेर बिदा होननानै खोनानो मोन्दों। लोगोसे जाय बुदों बा जायो बेफोरबायदि थासारिखौ खालामदों बिथाङा उरुप्देनि राइट एन्ड लेफ्ट हेन्डनि सोरबा सासे बिबानगिरि बा मावगिरि होननानै खोनानो मोन्दों। जा बेसेबां सैथो बेखौ जों हमदांनो हायाखै। दा बेफोरबायदि बिथिङाव दिनै जोंनि बर' सुबुंफोरा गोबां जोबथेसालियाव जोबजाबाय, बुथारजाबाय, गावथारजाबाय। नाथाय जोंनि थासारियाव बा जोंनि बिथिङावब्ला पुलिस डिपार्टमेन्टआबो गोख्रों एक्सन लानायखौ जों नुनो मोनो। नाथाय बैफोरबायदि थासारिखौ जे एफआइआरबो होनाय जादों बायदि बायदि आफादफोरा। स' बेफोरबायदि थासारियाव माब्ला बेखौ एक्सन लागोन बेफोरबायदि खोथाखौ दिनैनि दैदेनगिरिफ्रा एसेबाबो साननानै नायनांगौ। उन सिगां मा खालामदों, मा मावदों, मा जादों बेफोरखौ साननानै। नाथाय दिनैनि दैदेनफोरा दा खोनानो मोन्दों मुसलपुराव जे डक्टर रुबि बर' सिभिल हस्पिटाल, बे हस्पिटालाव मैयायो ना दाख्लै जाखौ जे डाक्टार फैयाखै आरो बेयाव एसेबां डाक्टार थानाबो डाक्टारा एटेन्ड गैया। स' बेफोरबायदिखौ भिजिट खालामनानै डाक्टार फैयो फैया, मानि थाखाय फैयाखै, मा खालामदों, मा मादों बेखौ नायबिजिरनाया दिनैनि दैदेनगिरि बिटिआरनि दैदेनगिरिफोरनि आखायाव थायो। बेनिखायनो बिथांमोना जुदि मोजाङै नायबिजिरोबा सुबुङा, जोंनि सुबुं माहारिया बर', असमिया, बाङालि जेसेबांखि सुबुंफोर दङ बिटिआरआव गासैबो मोजां मोनगोन, गासैबो सरकारनिफ्राय हेफाजाब मोनगोन, अब्ला सरकारखौ मोजां मोनगोन। नाथाय बेफोरखौ आसि दिन्थिनो थाङोब्ला जोंनि जाय आसि दिन्थिनो थाङो बेफोरखौ पलिटिकेलनि लाबा लाबनि थाखाय दिन्थिनाय बा सोरबा पलिटिकेल पार्टिजों लोब्बा थानाय होननानै फोरमायो। नाथाय बेफोरबायदि नङा। गोरोन्थि जायोब्ला गोरोन्थिखौ आसि दिन्थिनानै अरायबो खिन्थिनो नाजानांगौ आरो गोरोन्थिखौ आसि दिन्थिनानै खिन्थिब्लासो गोरोन्थिया सुस्रांजागोन। दा बेनिखायनो फंसे खोथाखौ सानो दैदेनगिरिफोरा जुदि मोजां जायोब्ला हारिनि खामानि मावोब्ला बैफोरबायदि फिसा फिसा थासारियाव बेफोरबायदि फिसा फिसा क्राइम खालामनाया जोबस्रांलांगोन जुदिहाय दैदेनगिरिफोरा मोजाङै खामानि मावोब्ला। आरो इलेक्सननि सिगांनो मोनसे खोथाखौ बुंखानाय दङ जे बर' हारिनि गेजेराव बिटिआर एकर्डनि उनाव मोनसे गोजोन गोरोबथाय फैगोन। नाथाय बै गोरोबथायफोरखौ जों दिनै मानो नुनो मोनाखै? बै गोरोबथायनि गेजेरजों जानाय बा गोरोबथायाव जालांनाय बैफोर लिरनाय बायदियै एकर्ड बायदियै दिनै जों मानो नुनो मोनाखै? एक्स एनडिपि आदामोननिबो थासारिया गोबां गाज्रि। मानि थाखाय बिथांमोननि थासारिया दिनै गाज्रि? बिथांमोनखौ मानो दिनै एरेस्ट खालामदों? एनआइए जिम्मायाव मानो लाबाय थादों?
बैफोरखौ एकर्ड खालामनाबो दिनै बेफोरबायदि मानो जानांदों स' बेफोरबायदिखौ बिजिरनांगौ दिनैनि दैदेनगिरिफोरा मोजाङै आरो एकर्ड खालामनायनि उनाव जायफोर दिनैनि दैदेनगिरि दङ बै दैदेनगिरिफोरा आसाम सरकारनियानो जा नखर बिफाननि मन्थ्रियानो जा बिथांमोना बुंखांना होनाय एनआइनि केसफोरखौ रायखांना होनाय मानोना जायफोर एकर्ड खालामखांबाय आरो बे एकर्ड खालामखांनायनि उनाव नखर बिफाननि मिनिस्टारानो जा जोंनि सिएमानो जा चिफ मिनिस्टारानो जा गासैबो बेलेग गुबुन गुबुन आलदा आलदा खामानियाव बिथांमोननि खामानि मावनायनि प्रेसारनि जाहोनाव बिथांमोना बावनाबो थानो हागौ खायसे खामानिखौ बेनिखायनो जोंनि दिनैनि दैदेनगिरिफोरा बेखौ बुंखांफिननांगौ बुंखांफिननाया बिथांमोननि खामानि आरो बे एकर्डफोरखौ जाफुंहोनाया बा बै एकर्डआव थानाय दफाफोरखौ मावफुंनाया बा मावफुंनो थाखाय आखायाव लानाया दिनैनि बे बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरनि आखायावसो दङ बेनिखायनो एक्स एनडिपि आदामोनाबो दिनै बेफोरबायदि आलाय सिलाय जाना दङ जायनि जाहोनाव बिथांनि मोननि नखरा दिनै लोरबां बिथांमोननि थासारिया दिनै लोरबां स' जियानो जाया मानो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि